जोंनि डिमान्डआ जाहैबाय नमेनक्लेचारजों नङा जों उदालगुरिखौथ' नांखागौआनो कारन उदालगुरिया बिटिएडिनि सिङाव थानाय मोनसे रिजन जे फाइनाल ड्राफ्टआव जि फैदों सिगाङाव बुंदोंमोन 2008आव जेला ड्राफ्ट प्रपोजल फैदोंमोन 2008 ड्राफ्ट प्रपोजलाव उदालगुरि स्पेसि comprising the remaining part of the BTAD LSC थांनाय दाख्लै फैबाय जे 2022 नि माबायाव फैबाय दरं फैलायबाय दरंनि उनाव जेला जोङो आन्दोलन खालामो आन्दोलननि गेजेरजों मोनसे बाथ्राखौ खोनाबाय आसाम सरकारा केबिनेट डिसिसन लादों माने भैरबकुंड समस्ति थैथे दाखालिनि फाइनाल ड्राफ्ट 11 आगस्ट 2023 बेयाव जों नुलायबाय जे दरं उदालगुरि बे मोनसे सावा खेला जिखिनि सावा खेला जाबाय थादों बे सावा खेलाखौ जों मानिया थांनाय 11 आगस्ट 11 आगस्ट भारतनि इलेक्शन कमिशनार अफ इन्डिया थांनाय जुन दाननि 20 अक्ट'आव जि मोनसे डेलिमिटेशन प्रसेस भारतनि संबिजितनि 81(2) बिनि आधाराव लोकसभा दानायनि लोकसभा समष्टिखौ दाफिननायनि आरो 170(2) भारतनि संबिधाननि अनुच्छेद बायदि भारताव आसामनि लोकसभा आरो विधानसभा समष्टिखौ दाफिननायनि थाखाय मोनसे डेलिमिटेशन कमिशन फज'नाय जादोंमोन इलेक्शन कमिशनार अफ इन्डियानि गेजेरजों 20 तारिखआव जुन दाननि 20 तारिखआव बिथांमोना मोनसे ड्राफ्ट प्रपोजल प्रसार खालामबाय फोसावबाय आरो बेखौ लानानै जुन दाननि 20 जुननिफ्राय जागायनानै जोंनि बर' माहारिनि गुबुन गुबुन दल संगठनफ्रा राजनीतिक दोलोफ्रा बे इलेक्शन कमिशनार अफ इन्डियानि लोकसभा आरो विधानसभा दाफिननायनि जि मोनसे ड्राफ्ट प्रपोजल बिनि सायाव गोबां अजद दैखांनानै बिनि सायाव जोङो धरना लाबाय आन्दोलन खालामबाय प्रटेस्ट खालामनायनि उनाव थांनाय जुलाइ दाननि 19 अक्ट' भारतनि इलेक्शन कमिशनार अफ इन्डिया गावसिनि ड्राफ्ट प्रपोजलनि सायाव मोनसे हियारिं लादोंमोन गुवाहाटीआव आरो हियारिं बायदियै जोङो जोंनि मोनथायखौ नागिरनानै इलेक्शन कमिशनार अफ इन्डियानि जि बिथांमोननि ड्राफ्ट प्रपोजलनि सायाव जोङो अजदखौ जों थोंजोङै बिथांमोननो हियारिंआव जों होदोंमोन आरो बिनि सिगां जों डिसि बा सोरबा इलेक्शन कमिशनार अफ इन्डियाखौ दिल्लीयाव थांनानै लोगो हमहैदोंमोन आरो लोगो हमनायनि उनाव थाङै ड्राफ्ट प्रपोजलाव जिखिनि बिथांमोना भारतनि संबिजितनि 81(2) अनुच्छेदनि बायदियै आरो 170 अनुच्छेदनि बायदियै पार्लियामेन्टारि कन्स्टिट्युन्सि आरो एसेम्बलि कन्स्टिट्युन्सिखौ जि दाफिननायनि जि प्रपोजलनि सायाव जि मोनसे बिथांमोना ड्राफ्ट प्रपोजल होदोंमोन बे ड्राफ्ट प्रपोजलानो थांनाय नैबे 11 आगस्ट 2023 मायथाइयाव बिथांमोना जि फाइनाल मोनसे ड्राफ्ट प्रपोजल खालामबाय बिनि सायाव जोंहा गोबां अजद दं आरो बेखौ लानानै जोङो उदालगुरि डिस्ट्रिक्ट हिसाबै बा जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि नेतृत्वआव दैदेननायाव आरो बर' थुनलाइ आफादनि दैदेननायाव थांनाय 24 जुन अक्ट'आव जों उदालगुरियाव मोनसे जोङो कोअर्डिनेशन कमिटि दादोंमोन गुबुन आफादखौ लानानै बर' थुनलाइ आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद बर' आइजो अनसाय आफाद जोंनि हारिमु आफाद जोंनि बर्मन कसारि स्टुडेन्ट इउनियन राभा स्टुडेन्ट इउनियन हाजं स्टुडेन्ट इउनियन आरो गुबुन दोलोखौ लानानै जोङो जयै मोनसे जौथु भाबै मोनसे जोङो आफाद दादोंमोन जायखौ बुंदों उदालगुरि स्पेसि डिमान्ड कमिटि कोअर्डिनेशन कमिटि आरो बे कोअर्डिनेशन कमिटिया जोङो खामानि मावनानै जोङो आसा खालामदोंमोन भारतनि इलेक्शन कमिशनार अफ इन्डियानि खाथियाव जे जोंनि दाबिफोरखौ जोंनि दाबिया थोंजोंमोन बेयाव खुनु गोनो गोथो गैया भारतनि संबिजितनि आन्दाराव 244(a) नि आन्दाराव भारत संबिजितनि आन्दाराव 6 शेड्युल दाना होनाय जादों 2023 नि 10 फेब्रुवारियाव बिटिसि एकर्ड खालामदों बेखौनो बेस खालामनानै 2020 नि 27 जानुवारियाव बिटिआर एकर्ड खालामदों आरो बेवहाय रोखा लिरनाय दङ बेयाव खुनु गोनो गोथो गैया जे बिनि आन्दाराव थानाय जिखिनि एसेम्बलि सेगमेन्ट आरो एमपि सेगमेन्ट बे सेगमेन्टफ्रा उइदिन द बिटिआर उइदिन द बिटिसि बाउन्डारिनि सिङाव जानांगौ आरो बेखौ लानानै जोङो भारतनि संबिजितनि आधारखौ लानानैनो 330(1)(c) आरो 332(4), 5, 6 जि क्लजफोर दङ भारतनि संबिजितनि टटेल जों नायनानै नुबाय कमप्लिटलि बानायनो हानाय मोनसे प्रभिजन दङ आरो बेखौ लानानैनो जोङो रिप्रेजेन्ट खालामदोंमोन गुवाहाटीआव जेला हियारिं खालामो आरो हियारिंनि बेसिसाव जोङो आसा खालामदोंमोन निर्वाचन आयोगनि खाथियाव जाहाथे जोंनि
आपातत गोबां संग्रामनि उनाव जों मोनसे जे बिटिसि बा बिटिआर मोनबाय बिनि गेजेरजों जोंनि राजखान्थि जोंनि थामोनथा जोंनि रांखान्थि जोंनि राजखान्थि अधिकार जोंनि सोलोंथाइनि अधिकार जोंनि सामाजिक अधिकार जोंनि राव थुनलाइ हारिमुखौ हमथानो थाखाय जिहेतु बिटिएडि बानायनाय जाबाय बिटिआर बानायनाय जाबाय बिनि गेजेरजोंनो संबिधाननि मोनसे रक्षणाबेक्षण मोनगोन होननानै जों आसा खालामदोंमोन किन्तु थाङै थाङै दाखालि 11 आगस्ट 11 आगस्टआव जि मोनसे फाइनाल ड्राफ्ट फैबाय थांनाय 20 जुनाव जि ड्राफ्ट प्रपोजलखौ होदोंमोन बे ड्राफ्ट प्रपोजलनो आल्टिमेटलि बिनो फाइनाल जानानै फैबाय कुनु मोनसे सेन्स गैया दा बेनिखायनो जोङो नैबे दाखालि 11 आगस्टआव 11 आगस्टआव जि मोनसे फाइनाल ड्राफ्ट फैबाय बिनि सायाव जोङो सेटिसफेक्सन जाया जोङो कमप्लिटलि बे ड्राफ्टखौ जोङो रिजेक्ट खालामो आरो बिनि थाखाय जोङो फैबाय थानाय समाव माबाफोर मावनो गोनां जुदि जोङो सांबिधानिक भाबै मावनो गोनां दंबा जों बेखौ मावनो थाखाय प्रस्तुत जानानै दङ मोनसे बाथ्राखौ जों उल्लेख खालामनांगोन जोंनि बर' माहारिनि थाखाय जि संग्राम बड'लेण्ड संग्राम बे बड'लेण्ड संग्रामा जोंनि राजखान्थि अधिकार जोंनि सामाजिक अधिकार जोंनि सोलोंथाइनि अधिकार जोंनि हारिमु राव हारिमुखौ हमनायनि अधिकारखौ लानानैनो जों संग्राम खालामदोंमोन थाङै थाङै जुदि जोङो संबिधानिक भाबै जोंनो बानायनाय जुदि जोंनि सेल्फ डिटारमिनेसन बे बिटिएडिआनो जाया मानो जोंनि दानि बिटिआरानो जाया मानो बे जोंनि सेल्फ डिटारमिनेसनखौ जों जुदि जोंनि राव हारिमु थुनलाइखौ लानानै जोंनि एक्जिस्टेन्सखौ लानानै जोङो बर' माहारिनि थैनाय थांनायखौ लानानै जुदि जोङो राजनीतिक अधिकारखौनो मोनाबा जोंनि जायगायाव जोङो बिटिएडि बा दानि बिटिआर सुक्ति खालामनानै मा लाब जागोन बेनिखायनो आल्टिमेटलि जों बर'फोरखौ नैबे डेलिमिटेसन प्रसेसा मोनसे जिनिसाव सोनानै हरदों जे आल्टिमेटलि जों आरोबाव हयथ' मोनसे समाव जोंनि राजखान्थि अधिकारखौ लानानै हयथ' संग्राम खालामफिननो थाखाय जों बहाबा नङा बबेथि लाइन जोङो नारनानै हरगासिनो दं नोंसोर बेयाव दा थासै आरो नोंसोर गोदान संग्राम खालामदों सेपारेट स्टेट बड'लेण्डनि थाखाय गोदान संग्राम खालामदों बे बाथ्राखौ जोङो नारनो हरगासिनो दं दा बेनिखायनो जोङो नैबे डेलिमिटेसन प्रसेसनि जि बुंदों जे बिथांमोनहा बुंदों बारे बारे बुंबाय थादों 2026आव रिडेलिमिटेसन जाफिनगोन एसेम्बलि सेगमेन्ट आरो लोकसभा सेगमेन्टआ किन्तु थाङै थाङै जोङोथ' नुबाय 2001 सनाव जानो गोनां डिलिमिटेसना 1976नि उनाव फैयै 2000 दा बेसेबां जाखो 2023 जाबाय 2023 जाबाय खै बोसोर जाखो 2001निफ्राय मथा मथि 21-22 बोसोर जाबाय गाबोन 2026आव जानो गोनां रिडेलिमिटेसना जे 2026आव जाथारगोन बहा लिरनाय दं गतिके जों बे फैबाय थानाय 20-25 बोसोरखौ बेबायदिनो गारबावनांसिगोन नामा जों दा बेनिखायनो जों नुदों जोङो कुनु सेफगार्ड गैया बेराफारसेथिं जोङो बे डेलिमिटेसन प्रसेसआव जों मोनसे डिमान्डखौ खालामदोंमोन जे जोंनि एसेम्बलि सेगमेन्टफ्रा बिटिआर बाउन्डारिनि सिङाव जानांगौ एसे एनै जाबाय माखासे एरियाखौ गोदान सोना हरबाय एमपि सिटफोरखौ जों बुंदोंमोन जाहैबाय उइदिन दा बिटिआर बाउन्डारिनि सिङाव जानांगौ आरो बे जोंनि बाथ्रा आं बाथ्रा बुंनाय नङा बे बाथ्राया जाहैबाय भारतनि संबिजितनि 19 सोनानै दोन दा बेखौनो जोंनि कुइसना बेनो जे भारतनि इलेक्शन कमिशनार अफ इंडिया मोनसे कन्स्टिट्यूशनल बडी डेट इज एकेबारे लेजिटिमेटली इट इज ए कन्स्टिट्यूशनल बडी इलेक्शन कमिशनार अफ इंडिया दा इलेक्शन कमिशनार अफ इंडिया कन्स्टिट्यूशनल प्रोविजनखौ लानानै रिडेलिमिटेसन खालामदों हाउ कैन इलेक्शन कमिशनार अफ इंडिया कैन वायलेट द इंडियन कन्स्टिट्यूशनल प्रोविजन दैट इज द मेन क्वेश्चन बोरै वायलेसन खालामनो हायो माबोरै वायलेसन खालामनो हायो कन्स्टिट्यूशनलनि बडीनि मोनसे लेजिटिमेट थानाय मोनसे कन्स्टिट्यूशनल बडी बे अट'नमी बियो जेरै गोसो बिदि खालामनो हायो बेनिखायनो जों सानदों जे मोनसे लेजिटिमेसि थानाय कन्स्टिट्यूशनल बडी इलेक्शन कमिशनार अफ इंडिया बायदि आफादा इलेक्शन कमिशनार इंडियन कन्स्टिट्यूशननि जि प्रोविजनफोर दङ जाय प्रोविजनफोरनि आन्दाराव जोंनो बिटिएडि दाना होदों बिटिआर दाना होदों बोरै बे बडिया बोरै इंडियन कन्स्टिट्यूशननि प्रोविजनखौ भायलेसन खालामनो हायो इट इज आवर क्वेश्चन दा गतिके बेखौ लानानै जोङो फार्दार एसिभ खालामनांगोन जोङो रायलायनानै जों बेखौ आरो फैबाय थानाय समाव बोरै लांनो हायो जोंनि कन्स्टिट्यूशनल प्रोविजनखौ बोरै बेयाव सेक्युर खालामनो हायो आं दहायनो बुंदों जोङो जुदि पलिटिकेलि सेक्युर्ड नङाबा जोंनि राव हारिमु थुनलाइ जोंनि एक्जिस्टेन्स जोंनि डिगनिटि जोंनि आइडेन्टिटि बे गासैबो जिनिसा गोमालांगोन जोङो बेयाव जोंनि हा हुखौबो हमथानो हानाय नङा जोंनि राव हारिमु थुनलाइखौबो हमथानो हानाय नङा जेखौबो हमथानो हानाय नङा मानो होनना बुङोबा बेयाव कन्स्टिट्यूशनल प्रोविजनखौ लानानै जोङो बेखौ लानानै संग्राम खालामदोंमोन आरो बेखौनो जुदि बारे बारे भायलेसन जाबाय थायोबा जोंहा फुल कन्फिडेन्स दङ इंडियन पार्लियामेंटारि डेमोक्रेसिनि सायाव इंडियन कन्स्टिट्यूशननि सायाव इंडियन पार्लियामेंटारि डेमोक्रेसिनि सायाव जुदि बेयाव थानाय सिटिजेना जुदि कन्स्टिट्यूशनल प्रोविजनखौ लानानै जों जुदि वी
if we are here feeling insecure in this area, होमबाथ' जोङो भारतनि जि संसदीय गणतन्त्र पार्लियामेन्टारि डेम'क्रेसि बिनि सायावबो जों कनफिडेन्ट थाहैनाय नङा, होमबा जोंखौ सिकिउर खालामाखै। दा बेनिखायनो फार्दार जोङो जुदि माबा मोनसे मावनांगौ जायोबा जों रायलायनानै बेखौ थिक खालामनाय जागोन। बेखौनो बे जोंनि खुद्रिनाय जोंनि रिएक्सनखौ जों होनो थाखायनो दिनै बेहाय जोङो थांनाय 11 आगस्टआव इलेक्शन कमिशनारनि जे मोनसे रिडिलिमिटेशननि फाइनाल ड्राफ्ट, बे ड्राफ्टनि सायाव जों अजद होनानै दिनै बे माबा नोंथांमोनखौ लिंनानै जों नोंथांमोननि गेजेरजों रायजो राजानो बे बाथ्राखौ मिन्थिहोनो नागिरदों। जों नुबाय डेफिनेटलि बेवहाय मोनसे जिनिसा फैगोन जे बेवहाय कन्स्टिटिउशनेल बडि, आं दहाय बुंदों इलेक्शन कमिशनार बडिया मोनसे कन्स्टिटिउशनेल बडिखा, बिनि सायाव चेलेन्ज खालामनांगौआथ' कन्स्टिटिउशनेल जागोन। बेराफारसेथिं बेयावदि जिखिनि प्रभिजनफोर दङ बे प्रभिजनफ्रा जे भायलेसन जागोन। आं दहाय बुंदों 81 आर्टिकल 2 बिनि आन्डाराव एमपिसि दा डिलिमिटेसन जादों, 172 बिनि आन्डाराव एसेम्बलि सेगमेन्टआ डिलिमिटेसन जादों। इट इज डाइरेक्ट भायलेसन। बेयाव जिखिनि प्रभिजन होदों बेयाव बे मथेथ' बिसोर फल' आप खालामाखै। दे आर नट फलोइं आप एबाउट दि प्रभिजन अफ दि इन्डियान कन्स्टिट्यूशन। अन द अदर हैंड 244 आर्टिकल ए बिनि आन्डाराव 6 शेड्यूल बानायनाय जाबाय, 6 शेड्यूल भायलेसन। 331C टोटली भायलेसन। 234, 5, 6 प्रोविजन टोटली भायलेसन। गतिके कन्स्टिट्यूशनल भायलेसनखौ लानानै जों मा खालामनो हायो लिगेल साइडआव बे बाथ्राखौ जों सानबाय थानाय जायगायाव बेखौ रायलायदों। आरो रायलायनायनि गेजेरजों जुदि माबा मोनसे खालामनांगौ जायोबा इलेक्शन कमिशनार अफ इन्डियानि एगेन्स्टआव जोङो बे प्रभिजनफोरखौ लानानै इन्डियान कन्स्टिट्यूशननि जि प्रभिजन आर्टिकलनि प्रभिजन बेखौ लानानै हयथ' PITL होनायनि बाथ्राखौ जों सानबाय थादों। मा जाहैयो बे उननि बाथ्रासै जों रायलायबाय थानाय जादों। बेखिनिखौनो जों थिक खालामनाय जादों। जायखिजाया बे नोंथांमोननि गेजेरजोंनो जों मोनसे बाथ्राखौ मिथिहोनो लुबैदों जे फाइनाल ड्राफ्टआव जि फैदों, सिगाङाव बुंदोंमोन 2008आव जेला ड्राफ्ट प्रपोजल फैदोंमोन 2008 ड्राफ्ट प्रपोजलाव उदालगुरि एसपिसि कम्प्राइजिं द रिमेनिं पार्ट अफ द BTAD LSC। थांनाय दाख्लै फैबाय जे 2022नि माबायाव फैबाय दरं फैलायबाय। दरंनि उनाव जेला जोङो आन्दोलन खालामो, आन्दोलननि गेजेरजों मोनसे बाथ्राखौ खोनाबाय आसाम सरकारा केबिनेट डिसिसन लादों माने भैरबकुन्द समस्ति। थैथे दाखालिनि फाइनाल ड्राफ्ट 11 आगस्ट 2023 बेयाव जों नुलायबाय जे दरं उदालगुरि बे मोनसे सावा खेला, जिखिनि सावा खेला जाबाय थादों बे सावा खेलाखौ जों मानिया। जोंनि डिमान्डआ जाहैबाय नमेनक्लेचारजों नङा, जों उदालगुरिखौथ' नांखागौआनो, कारन उदालगुरिया BTADनि सिङाव थानाय मोनसे रिजन। बेखौ लानानै आरो कन्स्टिट्यूशनल प्रभिजना बुंदों बेयाव पपुलेशन पेटार्नआ मिलायोबा मोननै लोकसभा समष्टि जानो हायो। क'क्राझारखौ बानायबाय, बानायखांनायनि उनाव जिखिनि रिमेनिं पार्ट दङ बे रिमेनिं पार्टखौ लानानै जोंनो उदालगुरि नामनि मोनसे लोकसभा समष्टि जानांगौ, बेनि जोंनि मोनसे स्टेन्डिं डिमान्ड। खिन्थु थाङै थाङै बिथांमोना जोंखौ माबा खालामनो थाखाय मा होनना बुङो गथ' गोरलै थगायनाय बायदि, दैयाव सानस्रिनाय खेला गेलेनाय बायदि, हाइड एन्ड सिक खालामनाय बायदि बिथांमोना जोंनो दरं आरो उदालगुरि नाम होनानै होबाय। नामजों जोंहा गिदिर खोथा नङा, जोंनो हायोबा उदालगुरिखौ हो आरो हायाबा जोंनो नाङा। खिन्थु जोंनि डिमान्डआ जाहैबाय जोङो माबायाव BTRनि सिङाव मोननै लोकसभा नांगौ आरो बे जोंनि स्टेन्ड डिमान्ड। आरो दिनैसिमबो जों बेयावनो दंबाय थायो। बेखौ लानानै जोङो नैबे दरं आरो उदालगुरि नामनि जि मोनसे स्पेसिस जोङो गोदानै MP सिट बानायनो हादों बेखौ जों टटेलि रिजेक्ट खालामो, बेखौ जों मानिया आरो कुनु बेला जों बेखौ जोङो गनायनो हाया। दा बेनिखायनो जोंनि अजदआ बेखिनियानो आरो। बिसायख'थिया एबा जितु फाइनाल ड्राफ्टखौ होबाय नोंसोरनि माबाफोर सानदों? फिथाइआथ' देख जोंनि रायजो राजायाथ' मोजां मोनखायाखै, कारन कन्स्टिट्यूशन मोनसे बडि एकेबारे लिगेल साइडआव नायोबा माबाया इलेक्शन कमिशनार अफ इन्डिया मोनसे कन्स्टिट्यूशनल बडि। जेरै मोनसे इउनिभार्सिटिखौ सालायनो थाखाय मोनसे सासे VC थायो, बेयावबो चिफ इलेक्शन कमिशनार दङ, बिनि आन्दाराव मोनसे अट'नमि बडि दङ। दा अट'नमि बडियाव मोनसे जिनिसखौ जों नुदों, नोजोर होदों, सिङाव सायाव फकास खालाम जायाखै, खिन्थु मोनसे जिनिसा रोखा जे इलेक्शन कमिशनार अफ इन्डिया जुदि गावसोरनि माबा बायदि अथरिटि बायदि जुदि बिसोर इन्डिपेन्डेन्टलि खामानि मावनो हायोमोनबा बे जाफुंगोन, जोंनि डिमान्डआ जाफुंगोन। बेयाव बहाबा नङा बहाबा राजनितिक षड्यन्त्र दङ, बेयाव पलिटिकेल इन्टारभेनसन दङ, जों बेखौ हमनो हादों। पलिटिकेल इन्टारभेनसना दंथारो, कंग्रेस थायोबा कंग्रेसआबो खालामो, BJP थायोबा BJPखौ खालामो, सोरबा सोरबाबो खालामो। दा बेनिखायनो पलिटिकेल इन्टारभेनसनखौ जेलासिम इन्डियान डेम'क्रेसियाव पार्लियामेन्टारि डेम'क्रेसियाव बे पलिटिकेल इन्टारभेनसना जागोन कुनु बेला जोंनि सिटिजेनफ्रा जों राइट लेजिटिमेसिनखौ लानानै जों जास्टिफिकेसन मोननाय नङा। दा बेनिखायनो
जों लुगैजायो जे बेयाव पलिटिकल इन्टारभेनसना टटेलि बिनिफ्राय गोजान जानांगौ आरो इलेक्सन कमिशनार अफ इन्डियाखौ सललि गावसिनि जि रेसपन्सिबिलिटिखौ जों सल्जार खालामनाय बिथांमोना खालामनांगौ बेराफारसेथिं बेखौ लानानै बयबो मिथिबाय जे बेयाव बहाबा नङा बहाबा राजनीति षड्यन्त्र दं आरो सोर खालामदों बेखौ रायजो राजाया जोङो मिथियो दाथ' जाम्बा जाम्बि न'आव रायजो राजाया मिथियो दा बेनिखायनो फैबाय थानाय इलेक्सनाव हयथ' जायफ्रा खालामदों बिसोरनो रायजो राजाया भट होनांगौआ एसे कठिनानो जागोन थारमाने बे एकदम रोखा जानानै दं एकदम रोखा दाथ' रुलिं क्लिकआ आसामाव सोरबा सोरबा जानानै दङ दिल्लीयाव सोरबा जानानै दङ माबा पार्लामेन्टाराव जोंनि आसामनिसिमबो बेलेग बेलेग गुबुन राजनीतिक दोलोफ्रा जानानै दङ हयथ' बिसोरनि सायावनो रायजो राजाफोरनि फेदाबा दङ आरो निस्सय फैबाय थानाय बोथोराव हयथ' रायजो राजाया बिनि फिथाइखौ होगोन होननानै सानो फैबाय थानाय फर्टकामिं इलेक्सनाव बिनि फिथाइखौ बिथांमोना मोनगोन होननानै जोङो आसा थिदों आरो